से नभेम्बरनिफ्राय क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम जायगा बेनिफ्राय जागायनानै दिनै जोंनि द'थि सान आरो जोंनि जोबथा सान जोङो गाबोन थांफिनसिगोन दिनै जोबनायनि उनाव बे बिटिआर मटरसाइकेल टुर जेखौ जों गोख्रों इपिपिएल आरो गोख्रों बिटिआर रिसार्जेन्ट इपिपिएल रिसार्जेन्ट बिटिआर मोनसे टीम होनानै जों सालायदों जोबोद मोजां एक्सपिरियेन्स जोङो बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो ओनसोलजों हाबै फैनानै दिनैहाय जों भिमाजुलि बे बड'लेण्ड सेन्टाराव सफैबाय जोंहा माखासे थांखिफोर दं थांखिफोरनि गेजेराव गिबि थांखिया जाहैबाय जोंनि इपिपिएल खौहाय गामि लेभेलनिफ्राय मिरु लेभेलसिम माबोरै गोख्रों खालामनो नैथियाव जाहैबाय आसामजों लोगोसे सारा बुहुमावनो जे जास्टिस फर जुबिन मोनसे मुभमेन्ट सोलिगासिनो दं बे मुभमेन्टखौ जों सापर्ट खालामदों थामथियाव जाहैबाय जोंनि बिटिआर सुक्ति मथे भारत संबिजितनि 280 नं दफाखौ सोदांफिननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट जोंनि बिटिआर काउन्सिलावहाय डाइरेक्ट फाइनान्सिंनि जे मोनसे कमिटमेन्ट दङमोन बे कमिटमेन्टखौ थाबैनो फुलफिल खालामनांगौ आरो ब्रैथियाव जाहैबाय जिहेतु जोंना बिटिआर दफायावहाय 40था बिजाबनिफ्राय 60था बिजाब बांहोनायनि मोनसे दफा दंखायो आरो जिहेतु गोदान गामिफोर हाबबाय 81था गोदान गामिफोर हाबबाय गहपुरसिम दिनै बिटिआरनि सिमनाया बांबोबाय गतिके 40निफ्राय 60था समस्तिखौ थाबैनो खालामनानै होनांगौ बाथियाव जाहैबाय जोंनि इपिपिएल सरकार जोबखांनायनि उनाव जे अपेन आरो इलिगेल जुवा सोलिगासिनो दं बड'लेण्डआव बे अपेन आरो इलिगेल जुवाफोरखौ थाबैनो बन्द खालामनांगौ दथियाव जोंनि इपिपिएलनि सरकारनि समाव जों जे गोबां मोजां खामानि मावदों बेफोरनि गेजेरावहाय जोंनि बड'लेण्डआव 40-50 बोसोरनि उनाव सान्थि गायसननाय जोंनि उग्रपन्थी समस्याफोरखौ खनसेयैनो फोजोबजोबनाय लोगोसेयैहाय जोंनो 3,62,000निबो बांसिन फेमिलिफोरनोहाय हा पाट्टा राननाय बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै गोबां लाइमोनफोरखौहाय सिभिल सार्भिसजों लोगोसे इन्जिनियार डक्टर बेफोरावहाय एडमिशन मोनहोनाय आरो गोबां 3,50,000निबो बांसिन PMAY न' सेंसन खालामहोनानै बे PMAY न'फोरखौ 100% कमप्लिट खालामजोबनाय बेबायदि गोबां खामानिफोर जे जादों जोंनि इपिपिएल सरकारनि समाव 2020निफ्राय 2025 मायथाइसिम बेफोरखौहाय जोङो रायजोनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय आरो इपिपिएल मावथिफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय बेफोरनो जोंनि नैबे बिटिआर मटरसाइकेल टुरनि माखासे थांखिफोर बे समाव हाग्रामा महिलारि बेयो जोबोद दुखु गोनां जादों हाग्रामा महिलारि सारा दिनै बिटिआरनि चिफ आरो बिथाङा खालि बिपिएफनिल' चिफ नङा बिपिएफनिल' CM नङा बियो बिटिआरनि CM खनसे बिसायख'थिया जोबखाङोबा नोंथाङा संबिजितनि समायखिरा लानानै जेब्लानाखि बिटिआरनि CM जायो अब्ला बिटिआरनि साफ्रोमबो नोगोरारियानो नोंथांनि फोरजा नोंथाङा बिथांमोनखौ सेवा खालामलांनांगौ आरो बिटिआर ओनसोलनि जेसेबां इश्यूसफोर दङ बे इश्यूसफोरखौहाय मावफुंनानै होनायानो जाहैबाय सासे CMनि बिबान गतिके दिनै CMनि बिबान लाखांनानै बिटिआरनि सुक्तिखौ मावफुङा होननाया बे जोबोद दुखु गोनां जादों जोंनि बर' हारिनि सोमावसारनायनि जारिमिनाव 1993 मायथाइयावहाय BAC सुक्ति जालांबाय बियो बड'लेण्ड मुंखौहाय गायसननानै गालांदों बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड सोदोबखौ संबिजितारि गनायथि होनाय जादोंमोन 1993 मायथाइयाव 2023 मायथाइयावहाय 6थि फारिलाइनि सिङाव जोंनि बड'लेण्डनि थाखाय बाउन्डारि बोनानै मोनब्रै जिल्ला सोरजिनानै बिटिसि सोरजिनाया बियो मोनसे जारिमिन आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय 34 बोसोर NDFBनि सिलाय लानानै बा अस्त्र हमनानै सोमावसारनायनि मोनसे कनक्लुजन फैदोंमोन आरो जोंनि बिदा फंबायफ्रा न'आव फैफिननो हादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डआव थालांनाय गामिफोर बे गामिफोरखौहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों गहपुरसिम दिनै सोसननो हानाय जाबाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बड'लेण्ड बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल गायसननो हाबाय जोंनि बिटिआरनि सिंनि बर'फोरनि राजखान्थियारि मोनथायल' नङा
बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्रा दिनै BKWSA नि गेजेरजोंहाय गावनि राजखान्थियारि मोन्थायखौ मोनफुंनो हादों। दा बे बिटिआर एकर्डखौ बिथाङा मावफुङा होननाया जोबोद दुखु गोनां। आं बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा बे बाथ्राखौ सानफिनो आरो जोंनि दुलाराय बर' फरायसाजों लोगोसे बर'फोरनि जेसेबां माहारि आफादफोर दं बिसोरजों लोगो नांनानै बिटिआरनि मोनफ्रोमबो एकर्डनि दफाफोरखौहाय जाहाथे मावफुंनो नाजायो बेखौनो आं हाग्रामा महिला दिनैसिम खावलायहरदों। बिटिआरनि जिल्लानि खाथिनि NDP जि रायखांदों NDPआबो मोनसे सुक्तिनि बिथांमोना दासिमबो बिटिआरनिफ्राय रिहेबिलिटेसन आरो बुस्थुखौ मोनाखै। साफ्रोमबो NDFBनि सोद्रोमाफ्रा जे रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोननांगौ बेखौ मोननांगौ जों बेखौ मदद होयो आरो UPPS सरकार थानाय समाव गोबां नाजादोंबो 6,000निबो बांसिन NDFB सोद्रोमाफोरनो जे एक्स ग्रेसिया होनांगौ दङ बे एक्स ग्रेसियाखौ होनाय जादों होननानै आं मिथिनो मोनदों आरो गोबां बेबायदि मुंख्लं न'खरफोरनोबो बे जेखिनि मुंख्लंनि मोननांगौ दंमोन बेफोरखौबो होनो हानाय जादों। माखासे थालांबावदों बेफोरखौहाय फारि फारियैहाय सरकारखौहाय मावफुंलांजोबनो थाखाय आं खावलायहरदों।